आं लिंहरनायनि रिजोना बेनो मैयाहाय माबा मिस्टार प्रदिप बसुमतारि बिथाङा जेनेबा जोंनि हौवानि सायाव आरो बिहावनि एसे नाम लानानैहाय बेवहाय फल्स एलिगेसन होदों। आं बिनि सायावहाय खेंफोरथि होनो थाखायहाय दिनैहाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। बेनो। दा माबायदिहाय फल्स एलिगेसन लाबोखो नोंथांनि सायाव? फल्स एलिगेसना बेनो, जेनेबा आंनि हौवाखौहाय बिथां प्रदिपआ बुंदों जे हाखौहाय फाननानैहाय जेनेबा गावनि सायावहाय कर्ट केस होदों, थगायनानैहाय लादों होननानै बुंदों। खिन्थु बाथ्राया बिदि नङा। आंनि हौवाया बेनि सायावहाय जेबो मिथिया। आंसो बे बिथां प्रदिपआ मेन्टेल हेरेसमेन्ट होफैबाय थानायावहाय आंसो जेनेबा बेखौहाय एजाहार होनाय जादोंमोन थानायाव। खिन्थु बिथां प्रदिप बसुमतारिया गावनो आंखौहाय हेरेसमेन्ट होफैबाय थादों। बे समाव आं बुंदोंमोन बिथांखौ, आङो नोंथांनि सायावहाय आङो माने एजाहार होनाय जासिगोन, आयेननि बेबस्था लानाय जासिगोन होननानै आं बुंदोंमोन। खिन्थु बे समाव गावनो आंखौ हैथां दानो हैथां दानो है केसखौ होननानै गावसो आंखौ थुखोनानै होबाय थादों। बे खार'नाव आङो बिथांनि सायाव आं एजाहार हैनाय जादोंमोन थानायाव। खिन्थु बे गुबैयै जिहेतु एजाहार हैबाय, बे एजाहार हैनायनि गुबै थांखिया मामोन? हा फाननायनि सायाव ना बिथाङा मेन्टेल टर्सार होनायनि सायाव? गुबै थांखियाथ' बेनो, जेनेबा बे मिस्टार प्रदिपआ आंनि हौवाखौ माने जेब्लायबो माने मेन्टेल हेरेसमेन्ट हरबाय थादों। माने बिसिनि मोनसे बिजनेस माबा दङमोन सानैजोंहाय, जेनेबा गावनि बिजनेस मावनायाव माखासे बुस्थुफोर बिनि दुखानाव लानाय जादोंमोन होननानै आं उनावसो मिथिदों। आं जेबो इनभल्भ गैया, आं जेबो मिथियामोन बेयावहाय। खिन्थु बिथाङा माने गावनि बिजनेसाव लस जानायावहाय बिनि माखासे होनो गोनांखौ हैनो हायाखैमोन। स' बेयावनो बियो जेनेबा मेन्टेल प्रेसार हरबाय थायो, सानफ्रामबो फैसा बिहरबाय थायो। थ' आंनि हौवाया बुंदों जेनेबा जाथ'वाखै आदा र' नेथ', बेफोरबायदि खोथाखौ आङो मिथिनो मोन्दों उनाव जेथिया बे जेनेबा प्रब्लेमा मोखाङाव फैयो बे समावसो आं मिथिनो मोन्दों आरो। थ' मानि सायावहाय मेन्टेल टर्सार हरबाय थाखो? जेनेबा बे फैसा बिनानै गावनि बाखिनि सायाव जेनेबा फैसा बिनानै। थ' नोंथांनिफ्राय जिहेतु बाखि मोनासै, माबाफोर लांनो नाजादोंमोन नामा बिथाङा नोंथांनिफ्राय? बिदिथ' लांनोथ' जेबो नाजायाखै, जेनेबा बियो माने हौवानाव फैसा बिहरबाय थादों बिदि आरो। आं बे खोथाखौ मिथियामोन। खिन्थु रिसेन्टलि आं जेथिया बिदि प्रब्लेमा मोखाङाव फैयो बे समाव आं जेथिया थानायाव एजाहार हैनो नागिरनायावसो आङो हौवानि मबाइलखौहाय लानानै सब डिटेल्सआवसो नायनायावसो आं बे खोथाखौ मिथिनो मोन्दों कि बे मेन्टेल हेरेसमेन्ट हरबाय थादों, फैसाखौ बिबाय थादों। थ' बे हिनजावनाव थांगोन, आं फैसाखौहाय हिनजावनिफ्राय लागोन बायहुक बायख्रुक बेबायदि खोथाखौ बे बुंनायावहाय हयथ' हौवाया बायद'आवहाय आदा सरिबो होननाय दङ, आङो जेथिया आङो हा फानगोन होनबासो हरनो हासिगोन होननानै आं बे मेसेजफोरखौ नुदों आरो। खिन्थु बेयाव बेनिफ्राय प्रदिपनिफ्राय मोनसे माने रिप्लाइ नुदों आं, माथो नोंनि हिनजावा हाखौ फाननो होआनो होननानै बुंनाय रिप्लाइखौ नुदों। खिन्थु बेयावहाय बियो जुदि फाननो होआ होननानै मिथियोमोनबा माबोरै हाबसनखो आं बेखौ बुजिनो मोनासै। माने बिनि सिङाव मा रहस्य दं आं बेखौ बुजिनो मोनासै। हा फाननाया सैथो नंगौ नामा? हा फाननायाथ' सैथो नङा, मानो होनबा जुन्थु हा बे दखल खालामफैदों फार्स्ट प्लटनानो आंनि नामावसो दखल दं। थ' आं थैयाखै दासिमबो, होमबा आंनि हौवाया बे हाखौ बोरै फाननो हानो? बे आरो आंनि बुंनांगौआ। माने हाखौ फानबाय होननानै, गावनो फानबाय होननानै दखल खालामफैबाय। औ। दा बेनि सायाव मा राहा लागोन नोंथाङा? आङो आयेननि बेबस्था लानाय जाबाय। दायो आङो थानायावबो फार्स्टआव एजाहार होनायाव आंनि एजाहारखौहाय नाजावनो नागिराखैमोन, खिन्थु आंनि एडभकेटआ आंखौ एजाहार होनो होदों होननायावसो बिसोरो लादों। माने नङा। मा थानायाव एजाहार होखो बेखौ? रौता पुलिस स्टेसनावहाय आं एजाहार होनाय जादोंमोन। खिन्थु आङो बिनि माबाखौहाय दिनैसिम जेबो रिप्लाइ मोनाखै। जेनेबा आं एजाहार होनायाव बिसोर आं सानदों बारा गुरुत्थ' होआखै होननानै, बेयाव आङो कर्टआवहाय थांनानै सिभिल केस होनो गोनां जादों आरो। लास्टलि मोनसे खोथा होननो थाबावबाय। स' आंनि बिहावा सासे सेन्ट्रेल एबसुनि इमान गिदिर पदआव थानानै खामानि मावनानै दिनै रुंसारि जाना थांबाय, हारिनि थाखाय खस्थ' खालामनानै मावनानै रुंसारि जाना थांबाय। खिन्थु बेबायदि मोनसे फिसा प्रब्लेमावहाय आंनि बिहावखौहाय बिदि इनभल्भ खालामनाया मोजां जायाखै। बियो बिनि थाखाय जोङो माने न'खराव बयबो दुखु मोनदों। दिनैहाय जेनेबा हारिनि थाखाय सासे मोनसे मुं नाम मोनसे टाइटेल मोननाय मानसिखौ बिदि फिसा मोनसे माबायाव मेटाराव इनभल्भ खालामनो नाङामोन। आरो माखासे बेयाव पलिटिकेल पार्टिनि खोथा बुंदों। स' आं सासे भटार्स जानानैहाय दिनैहाय जेनेबा जोंहा राइट्स दं सबहाबो, सोर मायाव माया थायो, खिन्थु आं सासे भटार्सल'। जुदि आंनि हौवाया मोनसे पार्टियावहाय दङ होनबा बियो बे डेम'क्रेटिक राइट्स दं बेहा, खि बे बबे पार्टियाव थायो। स' बेवहाय पार्टिनि नामखौ लाबोनानैहाय बिदि इनभल्भ खालामनाया मोजां जायाखै। बेयाव सोरबा थार्ड पार्टि मानसिया बेनिफिट जादोंबा बियो भुल जादों। स' आंनि बिहावनि सायाव बा आंनि हौवानि सायाव बेबायदि एलिगेसन होनायखौ बोखारनानै लानांगौ। जुदि सोरबा थार्ड पार्टिया बे जोंनि पार्सनेल मेटाराव जुदि हाबनानै जुदि पार्टिखौहाय इनभल्भ खालामनानै बेनिफिट लानो नागिरदोंबा बे मोजां जायाखै। स' आंनिफ्राय बेनो खावलायनाय जे बेबायदि एलिगेसन होनाय, आंनि बिहावनि नाम लानाय बेफोरखौहाय खमा बिनांगौ, बेखौ बोखांनानै लाफिननांगौ। मानो होनबा जि प्रदिप बसुमतारी बिथाङा जे एलिगेसन होबाय बे गासैबो फल्स। आरो मोनसे पस्ट नुबावदों आङो, बे जाबाय बि बोथोर नामा, बियो आंनि हौवानि सायाव बिराद मिसा मोनसे फल्स एलिगेसन होदों। बियो जोंनि पार्सनेल मेटारखौ जेबो मिथिया, स' बेयो हाबसननो नाङा। आं बिथांखौ खावलायहरदों जे बिथाङा जे बे फल्स एलिगेसन होदों जे सासे रान्दि हिन्जावनि मा हाखौहाय जेनेबा नामजारि खालामनानै लादों होननाय, बे बिथाङा सोर जेनेबा बे जोंनि पार्सनेल मेटाराव बेबायदि हाबनानै खोथा बुंनो थाखाय जुदि मोजां डिटेल्स नांगौबा आंनाव सों, आंसो बे हानि मालिकआ, थ' आं रान्दि नामा? आंखौ बिदि होननाया बेना उसित जायाखै। स' जुदि बिथाङा बे बुस्थुखौ बोखांनानै लायाबा आं आयेननि बेबस्था लानो गोनां जागोन। ओमफ्राय आरो माखासे बेबायदि माने जेथिया 2 थारिख फेब्रुवारियाव आं न'आव गैयामोन, आं मोनसे प्रग्रामाव थांनाय जादोंमोन। बे दिना आं गैयियाव फैनानै बियो फुरा आंनि प्रपार्टि माने सब सेगुन दंफां माबा माबि सब दंजोबमोन, सब एभिकसन खालामनानै बे नस्थ' खालामजोबदों। ओमफ्राय बियो जर जबस्ति बेयावहाय मोनसे हार्डवेर दुखान खुलिनो नागिरदों। थ' आंथ' बेनो हाखौ फानाखै, आं दिनै थांनानै थासेयाव बे आंनि हाखौ बोरै दखल खालामनो मोनखो? जेनेबा आंथ' बेयाव एकदम सापर्ट गैया। आङो बुंनो थाङोबा दायो बेखौ मा होननांगोन? जेनेबा बेथ' जर जबस्ति आंखौहाय माने हेरेसमेन्ट होनानै जर जबस्तिसो खोबजा खालामफैदों, बेखौ आं मा होननो? आयेनाबोथ' बेखौ सापर्ट होनाङा जेनेबा, होमबाथ' बे सिखाव बायदि खामानि मावनायसो जाहैगोन बियो। बे आरो दाथ' बियो बुहुत अन्थाइ बालि माबा माबि सब गारफैजोब्बाय बियो, लेट्रिन टेंकि ओरै जबरजस्ति आंनि वालखौ सिफायनानै होदों बियो। जेनेबा बेयावथ' आंहा खुनु माने बेनो पारमिसन होआखै, आं मालाबाबो बेजों जेबो रायलायनाय जायाखै। थ' आं हा फाननो होननानैबो आङो मालाबाबो बेनो खोथाबो होनाखै। स' बियो आं रायलायनो नागिरबा बे आंजों रायलायस्रायानो माने मिसबिहेभसो खालामो, स' धमखि होनाय बायदिसो खालामो। थ' आं बेयावनो आङो आयेननि बेबस्थाखौ लानो गोनां जानाय जाबाय। खिन्थु आंनि हौवाखौ जे मैया फल्स एलिगेसन होबाय, आंनि हौवाया बे केस होनायनि सायाव जेबो मिथिया। आं जेथिया थानायाव एजाहार हैदोंमोन बे खोथाखौबो आं हौवानोबो खिथायाखै। स' आं इनि मबाइलखौ सब नायनानै डिटेल्स लानानैसो आं थानायाव थांनाय जादों।